हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आं आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दंजोबो। दा बे समाव गोदान लेटेस्ट आपडेट फैदों एसएससी निफ्राय एमटीएस काट अफ फैबाय एसटी आव बेसेबां थांखो आरो गोदान साख्रि एप्लाइ जासिगोन दा बावैनो दिल्ली पुलिस एमटीएस दा बेयावबो बेसेबां नाम्बार लायोब्ला नोंथांमोना सेकेन्ड स्टेजआव थांनो हागोन बेनो जाबाय नोंथांमोननि माखासे टेस्ट दङ जेराव 50 नाम्बारनि एग्जाम जाबावो। दा बेयाव पास जानाय लोगो लोगोनो साफा नोंथांमोना एमटीएस साख्रियाव मोनहै जासिगोन एबा माल्टिटास्किं स्टाफआव। दा गोबाव खालामा जों फैबाय अफिशियेल साइटआव जों अफिशियेल साइटआव फैनानै जोङो डिटेल्सखौ नायनोसै एसटी आव काट बेसेबां थांखो आरो सेकेन्ड स्टेजनि थाखाय साबैसे लेंहरखो। दा बे 7 अक्ट'बराव नोंथांमोना एमटीएस 2021 एप्लाइ जानाय आरो एग्जामा जुलाइआव जादोंमोन थांनाय बारनि जुलाइ 2022 आव। दा जों बे नटिसखौ नायगोन आरो गोदान एप्लाइ दिनै जानो गोनांमोन दिल्ली पुलिस एमटीएस नाथाय दासिमबो लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै। जानो हागौ दा बावैनो जागोन साननै सानथामनि गेजेरावनो जागोन नोंथांमोना रेडि जादो। दा बै एग्जामावबो बेसेबां काट अफ नांगौ जायो जों बेखौ नायगोन अके। दा लोगोफोर बे पस्टआ एमटीएस बेनिफ्राय हावलदार मोननै रोखोमनि पस्टआ दंमोन आं सिगांनो आपडेट होखादोंमोन नोंथांमोननो जे बे एग्जामा जासिगोन होननानै आरो एग्जामा कन्डाक्टेड जाबाय जोबजोब्बाय। दा स्टेज 2 ल'सै आरो बेयाव पास जाबा नोंथांमोना 50 नाम्बारनि जेराव बर' रावजोंनो एग्जाम लिरनो मोनसिगोन मानो 8 शिड्युलाव जायनोखि लेंगुवेजआव दङ बेजोंनो मोननाय जायो एमटीएस आव। बेनिफ्राय हावलदाराव रानिं थागोन नोंथांमोना रानिं खालामनांगौ नाथाय एमटीएस आव रानिं खालामनाङा दे नोंथांमोना आपकामिंआवबो एमटीएस आव रानिं खालामनाङा नाथाय हावलदार पस्ट बा नोंथांमोना रानिं खालामनांगौ। दानिया सेकेन्ड स्टेजआव साबैसे लेंहरगोन टेस्ट लानो बेखौ नायदो। दा बेखायनो एमटीएस पस्टआव जोंहा एसटी हिसाबै 2720 लेंहरगोन आरो बेनिफ्राय हावलदार पस्टआव 1800 लेंहरगोन नोंथांमोनखौ रानिं खालामनो। बेनिफ्राय एमटीएसआ जाबाय नोंथांमोननि सेकेन्ड स्टेज एग्जाम दङ आरो बेयाव पास जाबानो नोंथांमोना मेडिकेल टेस्टआव पास जाबानो आरोबाव साख्रिखौ मोननाय जासिगोन। स' बेनिफ्राय बेयाव माखासे रल नाम्बार्स दङ बेखौ नोंथांमोना नायना ला पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै लिंकआ डिसक्रिपसनाव दङ। दा जोङो डाइरेक्ट आसामनि काट अफ नायनोसै एसटी आव बेसेबां मोनोब्लालायनो जोंहा एमटीएस साख्रि बा हावलदार पस्टआव साख्रि मोननाय जायो। दा नैबे जाबाय आसामनि काट अफ एसटी हिसाबै नोंथांमोना 37 नाम्बाराव नायदो बेयाव एसटी आव नाय बैसो दङ बेनिफ्राय काट अफआ 79.65 थांदों अके। स' नोंथांमोना नायदो नै 79 गाहाम थांदों बार्थडे दङ बेखौ नायना ला। दा बेखायनो नोंथांमोना आपकामिंआव 80+ टारगेट खालामनांगोन दे दिल्ली पुलिसाव बा नोंथांमोना जायखिजाया एसएससी आवनो 80+ टारगेट खालामनांगोन 100नि गेजेराव होमबासो नोंथांमोना काट अफ थांनायनि चान्सआ दङ मानोना दानिया गोबां नाम्बार लायो मानोना एग्जामा इजि जायो नालाय 10 पास लेभेलनि कुइसन फैयो नालाय बेखायनो मोजां फरायनांगोन जिके फरायनांगोन कारेन्ट एफेयार्स फरायनांगोन बेनिफ्राय रिजनिं नाम्बार सिरिज नोंथांमोना मोनखायो बेखौहाय मोजां नायबानो जाबाय। दा लोगोफोर 7 अक्ट'बराव दिल्ली पुलिस एबा दिनै जानो गोनांमोन नाथाय जायासै एमटीएस पस्टआ जानो हागौ थाबैनो जागोन नैबे रिजाल्टखौ होग्रोबाय बेनिफ्राय लोगो गाबोन नङाबा समफोरनि गेजेराव जानो हागौ दिल्ली पुलिस एमटीएस। थ' बेनोसैमोन दिनैनि एसएससी आपडेट।